सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि मुसाहारि ब्लग इउटुब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। गोबाव समनि उनाव अमा फार्मनि भिडिअ लानानै फैदों आं। अमा गिदिर गिदिर देरबाय, जाय नुवाखै बिसोरो सिगांनि भिडिअखौ नायबा मिथिगोन। अमा फिसा लाबोनायाव आं भिडिअ बानायखादोंमोन, बेखौ थांनानै नायनो हागोन आइ बाटनाव, गोजौ आइ बाटनाव। भिडिअखौ जोबजासिम नायबा मिथिनो मोनगोन अमा फार्मनि सोमोन्दै, जोंनि अमा फार्माव माबायदि माबेसे अमा दं। बिथांनो भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय खावलायनाय जाबाय। बिदिबा फै भिडिअखौ जागायजेनसै। आं अमा फार्माव थांगासिनो, फै नायनोसै। नैबेबायदि बेरा होबाय, दरजाया दाबो होथ'नाय जायाखै, होसिगोन बेखौबो। हर जाहैबाय, ओरै मोनसे ओरै गुफुर गोजा माब्रै दंबाव, बुन्दा मानै बुन्दि मानै। आलदा दोननांगौमोन, माबायानो बिदि ग्रिलानो जायाखै दाबो, ओंखायनो ज' दोनदों। बिसोरा बुन्दा मानैबो। बुजोबदोंनो, बिसोरा बुन्दि माथाम। बावबो बुन्दि माथाम। बे थिफ्रिफ्रिनो फिसानो, बिसोरो गिदिर जाबाय। दिनाव खेबनैल' होयो आदारखौ, दहाय फुङाव खेबसे होबाय, ओमफ्राय दा बेलासियाव होगोन। फिसा फिसा